खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसआव बयखौ बरायना लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा ITI नि एडमिशना दायो माबाया अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दङ दा नोंथांमोना जेनेबा सोरबाफोर मेट्रिक पास जानानै दङ एबा क्लास 8 पास जानानै दङ जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानानै डिग्री फरायगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे बे ITI खौ लानो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो माने डिटेल्सै खोन्थागोन नोंथांमोना बबेनि थाखाय ITI खौ लानो हागोन आरो बेजों लोगोसे बेसेबां नोंथांमोना मान्थ एबा बोसोर नोंथांमोना बे ITI खौ खालामनायाव कमप्लिट नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि दा भिडिअखौ जोबजासिम नाय दा नोंथांमोना सोरबाफोर चेनेल गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रोदो जाहाथे बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो गिबियावनोथ' आं नोंथांमोननो खोन्थानोसै बे जोंहा नटिफिकेशना बेयो आसाम गभर्नमेन्टनिसो माने बे गासिबो ITI आ गभर्नमेन्टनि आन्दाराव आरो ओमफ्राय नोंथांमोना प्राइभेटाव लायोबाथ' बे बेलेग जागोन बे गासिबो गभर्नमेन्टनि ITI गोजा दा बिनिफ्राय बुंदों बैसोआ नोंथांमोना जुदि 14 इयार्स जाबायबाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना दायो क्लास 8 खौ पास जानो हाबाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन नालाय दा 14 बोसोर जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन 14 बोसोरनि उन्दैबा एप्लाइ खालामनो हानाय नङा दा बेनिफ्राय जोंहा रेजिस्ट्रेसना 3 तारिखनिफ्राय जाबाय माने जोंहा एप्लाइ अनलाइना मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय होननानै बे बुंखादों ओमफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय रेजिस्ट्रेसननिया 14 सेप्तेम्बर 2021 माने फैगोन सेप्तेम्बरनि 14 तारिखआव जोंहा बे जोबगोन आरो दा नोंथांमोना बे 14 सेप्तेम्बरनि सिगां एप्लाइ खालामनांगोन मैयानिफ्रायनो जोंहा एप्लाइआ स्टार्ट जाखाबाय दायो आं नोंथांमोननो मा ITI दङ बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थानि जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो सेलेक्शन प्रसेसआव आं गिबियावनो खोन्थाखानि सेलेक्शन प्रसेसआ ओरैसो जागोन जोंना माने बे मेट्रिकनि एबा जुदि नोंथाङा दायो माने क्लास 8 पास जाबाय बेनि मार्कनि सायाव जागोन जुदि नोंथांमोना दायो क्लास 10 पास जाबायबा बे क्लास 10 नि मार्कनि सायाव जागोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबायबा बे हायार सेकेन्डारि मार्कनि सायावनो बिथांमोना बे सेलेक्शन प्रसेसखौ होगोननो ओमफ्राय नोंथांमोना बे जेबो एग्जाम होनांगौनि गोनांथि गैया बे नोंनि मार्कनि सायावनो जागोन आरो बिथांमोना मोनसे सेलेक्शन मेरिट लिस्टखौ हगारगोन जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोबा नोंथांमोना जुदि मार्कआ मोजांबा बे मेरिट लिस्टआव फैनो हायोबा नोंथांमोना बे ITI नि थाखाय एडमिशनखौ लानो हागोन आरो बेहाय नोंथांमोना एग्जाम होनांगौनि जेबो गोनांथि गैया नैबे नायनो हागोन नोंथांमोना सेलेक्शन प्रसेसखौ एसे फरायना नायनो हागोन क्लास 10 निखौ माबायदि होदों साबजेक्टनि सायाव जागोन आरो जेनेबा नोंथाङा माबायदि पास जादों बिनि सायाव नायगोन आरो बिथांमोना मार्कआ मोजांबाथ' नोंथांमोना सिन्था गैया फैनो हाखागोनखा माबायाव मेरिट लिस्टआव ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा एप्लिकेशन फिस एबा टिउसन फिस बेफोरबायदिनो एसे खोन्थाखादों नोंथांमोना नायनो हागोननो नाथायबा जोंहा नै बेहाय जेबो होनो हादों जायफोर बिथांमोना BPL केन्डिडेट BPL स्टुडेन्टफोरा जेबो एप्लिकेशन फिस टिउसन फिस बेफोरबायदि जेबो होनांगौनि जेबो फिस होनाङा आरो नाथायबा जायफोर बिथांमोना जेनेरेल BPL केन्डिडेट नङाबा नोंथांमोना मा होनांगोन टिउसन फिसखौ 50 पार मान्थ होनगोन मास मोनसेयाव नोंथांमोना 50 थाखा होनांगोन टिउसन फिस हिसाबै बोसोरसेयाव बियो 600 जाहैयो कुइसन फि मानि जाहैगोन रिफान्डेबल बेखौ होफिनगोन बिथांमोना 250 बे होनांगोन रेजिस्ट्रेसन फिस होनो नांगोन 25 रुपिस नोंथांमोना होनो नांगोन जायफोर बिथांमोना BPL केन्डिडेट नङा बिथांमोना होनो नांगोन आरो बेखौ मेडिकेल एग्जामिनेसन फिस 25 रुपिस होनो नांगोन ट्रेनिस इउनियन फिस 1 इयारनि थाखाय 175 होनो नांगोन 2 इयार्स बा 350 होनांगोन हस्टेल सार्भिस चार्ज 50 रुपिस होनो नांगोन हस्टेल कुइसन मानि रिफान्डेबल बेखौ 250 बेखौ नोंथांमोना होखांनायनि उनाव रिफान्डेबल माने बे मोनफिनगोन आरो बे जायफोर बिथांमोना BPL नङा बिथांमोननि थाखायसो ओमफ्राय BPL फोराथ' जेबो होनांगौनि गोनांथि गैया एप्लिकेशन फिसखौ दा बिनिफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थानोसै माबाखौ आरो जेनेबा फरायनाया बबे ITI नि थाखाय बेसेबां नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बेहाय माखासे होनाय दङ जेनेबा ITI आ बबे जायगायाव दङ मानि थाखाय दङ बेखौ बे होदों सिगाङाव नोंथांमोना बेखौ नायनो हागोन एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव आं लिंक होना दोनदों क्लिक हियार टु एप्लाइ बेहाय थांबानो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्ट लिंक आरो बेजों लोगोसे अनलाइन रेजिस्ट्रेसननि लिंकखौ मोननो हागोन दा नैबे बुंदों लोगोफोर नैबिथिं नायनो हागोन स्टेन'ग्राफार आरो सेक्रेटारि एसिस्टेन्ट एबा बिथिं माखासे गोबां होनाय दं नायनो हागोन नोंथांमोना फ्रन्ट अफिस एसिस्टेन्ट माल्टिमिडिया एनिमेसन स्पेशेल इफेक्ट डिजिटेल फट'ग्राफार मेकानिक अट' बडि पेन्टिं बिथिं नोंथांमोना गोबां बेफोर ITI खौ नोंथांमोना मोजां फरायना नायबानो जाबाय बेखौ फार्स्ट नाम्बारनिया बे फार्स्ट नाम्बारनि बेफोर गासिबो कर्सखौ लानो थाखाय नोंथांमोननि बोसोरा बेसेबां नांगोननो 1 इयार नांगोननो जायखिजाया नोंथांमोना बे मोनसे सायख'नांगोन आरो ओमफ्राय बे नाम्बार 1नियाव 1 इयार जागोन आरो दुरेसना दा बेखौ नोंथांमोना लानो थाखाय फरायनाया क्लास 10 पास जाबानो हागोन आरो माने नोंथांमोना मेट्रिकखौ पास जानाय जानांगोन जायखिजाया नैबे मोनसे बे ITI खौ लानोबा सेकेन्ड नाम्बाराव फैदों जोंहा जायफोर बिथांमोना जेनेबा कम्पिउटार अपारेटर एबा प्रग्रामिं एसिस्टेन्ट बिसोर मोननैखौ नोंथांमोना लानोबा बोसोरसे नांगोननो 1 इयार नांगोननो ओमफ्राय फरायनाया नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जानांगोन
ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव दं BLTT बेखौ जोङो फुल फर्माव बड' लेंगुवेज ट्रेन्सक्रिप्शन ट्रेड होनना बुङो। दा बेखौ नोंथांमोना जेनेबा ITI खौ लानो सानदोंबा बे समा बेसेबां नांगोन 6 मान्थस नांगोन माने 6 मान्थस नोंथांमोना बेखौ होनो नांगोन माने बेनि थाखाय नोंथांमोना फरायनांगोन क्लास लानो नांगोन आरो 6 मास लागोन आरो जायखिजाया ओमफ्राय फरायनाया बेहाय क्लास 10ल' पास जानांगौ माने नोंथांमोना मेट्रिकल' पास जानाय जानांगोन। 4 नाम्बाराव जुदि नोंथांमोना मेकानिक डिजेल एबा पाम्प अपारेटर जायखिजाया बेफोर नोंथांमोना बे होनायाव जायखिजाया मोनसे नोंथांमोना लानो सानदोंबा बिनि कर्सनि दुरेसना 1 इयार बेखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनो थाखाय बोसोरसेखौ नांगोन। दा बिनिफ्राय बुंदों फरायनाया मेट्रिक पास जानायजों लोगोसे नोंथांमोना माजों लानांगोन बे साइन्स मेथामेटिक्स थानाय जानांगोन। मेट्रिकआवथ' गासैबो साइन्स मेथामेटिक्स थाखायो अब्ला मार्कआ मोजां थाबानो जाबाय। मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो बे 4 नाम्बारनि जायखिजाया बे मोनसेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। कर्सनि दुरेसना जाहैबाय समा जाहैबाय बोसोरसे। 5 नाम्बाराव दङ बेहाय COE सेक्टर बेहाय बुंदों माखासे प्लास्टिक प्रसेसिं सेक्टर फेब्रिकेशन फिटिं एन्ड वेल्डिं सेक्टर बेफोर नायगोन कनस्ट्राक्शन एन्ड वुड वर्किं सेक्टर इनफरमेशन टेक्न'लजि सेक्टर जायखिजाया नोंथांमोना बेनिखौ ITI लानो सानदोंबा बेहाय बोसोरा 1 इयार नांगोन कमप्लिट खालामनो थाखाय फरायनाया नोंथांमोननिया मेट्रिक पास जाबानो जागोन। ओमफ्राय नैबे 6 नाम्बाराव दङ पेन्टार जेनेरेल बिनि थाखाय बोसोरनै कर्सआ ओमफ्राय फरायनाया बे क्लास 10 पानो जागोन आरो माने मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नैबे 7 नाम्बार दं मेकानिक एग्रिकालचारेल मेसिनारि बिनि थाखायबो नै सेमिस्टार मोनब्रै दङ नाथाय बेखौ नोंथांमोना फोजोबनो थाखाय बोसोरनै नांगोन फरायनाया बे मेट्रिक पास जाबानो जागोन। 8 नाम्बाराव दंबावो नै इलेक्ट्रिशियान मेकानिक मटर भेहिकल ड्राफ्टसमेन मेकानिकेल फिटार मेकानिक्स टार्नार ड्राफ्टसमेन सिभिल सार्भियर सिभिल इन्जिनियारिं एसिस्टेन्ट बेफोरखौ नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा बिथिं नायनो हागोन नै इलेक्ट्रनिक्स मेकानिक इन्सट्रुमेन्ट मेकानिक बेफोर गोबां दं आरो बेहाय नोंथांमोना नायनो हागोन। दा बेफोर कर्सखौ नोंथांमोना एप्लाइ खालामोबा नोंथांमोना बेखौ फोजोबनो थाखाय कर्सखौ फोजोबनो थाखाय बोसोरनै लागोन होनना बे बुंदों ओमफ्राय फरायनाया नोंथांमोननिया मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। वायारमेननि थाखाय नोंथांमोना जुदि कर्स लानो सानदोंबा बोसोरनै जागोन बे कर्सखौ फोजोबनो थाखाय फरायनाया नोंथांमोननिया क्लास 8 बानो पास जागोन जायफोर बिथांमोना दायो क्लास 8 पास जानानै माने क्लास 9 फरायगासिनो दं बिथांमोनानो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो। 10 नाम्बारावबो वेल्डार प्लाम्बार ड्रेस मेकिं सुइं टेक्न'लजि सारफेस बेफोरखौ जुदि नोंथांमोना लानो सानदोंबा बेहाय बोसोरसे लागोन कर्सआ ओमफ्राय फरायनाया बे मात्र क्लास 8 पास जानायबानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो। बे जाबाय जोंहा गासिबो कर्सनि नामा आरो फरायनायनि बागैबो नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय जाहाथे जायफोर बिथांमोना दायो क्लास 8 पास जानानै दं एबा मेट्रिक पास जानानै दङ एबा नोंथांमोना दायो माने हायार सेकेन्डारि पास जानानै दङ नोंथांमोना बेफोरनि गेजेराव बबेखौ नोंथांमोना मोजां मोनो अबेखौ लानो गोसो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना जुदि मेरिट लिस्टआव फैयोबा एडमिसनखौ फ्रियावनो मोनगोन जायफोर बिथांमोना BPL केन्डिडेट। दा बेखिनियानोमोन नोंथांमोना एप्लाइ अनलाइननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन क्लिक हियार टु एप्लाइ होनाय लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बयबो नोंथांमोना बेहाय थांबानो जाबाय एप्लाइ खालामहैबानो जाबाय। एप्लिकेसन फिसआबो 25 थाखाल'सो नोंथांमोना एप्लाइ खालामहैदो आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ एप्लाइ खालामनायनि सिगां एसे मोजाङै नायदो जाहाथे बबे जायगायाव जेनेबा जोंहा बे ITI नि सेन्टारा दङ बबे जायगायाव नोंथांमोना थांनानै बे ITI सेन्टारखौ लाहैनो हागोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बे डिटेल्सै होनाय दं बेखौ मोजाङै नाय नोंथांमोना। दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामगोन होननानै एप्लाइनि लिंकआ भिडिअनि डिसक्रिपसनाव माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो जाहाथे बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हायो आपडेट मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों।